हिमन्त मन्त्री आफादा दिनै समायलाबाय गासै 12 मन्त्री बिथांमोना समायखिरा लाबाय बिश्वजित दैमारी बिथाङाबो मन्त्री महरै समायखिरा लाबाय आसाम आयेन आफादनि बारग' बुंथिगिरि एबा आथिखालनि तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए बिश्वजित दैमारी बिथाङा मन्त्री महरै समायखिरा लाबाय हादरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथाङा समाय लाहोयो आरो ज्योति विष्णु हादर गेजेरारि नब्लाङाव बानजायो समायलानाय हाबाफारि हिमन्त मन्त्री आफादा दिनै समायखिरा लाबाय आरो गासै 12 मन्त्री बिथांमोना समायखिरा लाबाय बिश्वजित दैमारी बिथाङाबो मन्त्री महरै समाय लाबाय ज्योति विष्णु हादर गेजेरारि नब्लाङाव बानजायदों मन्त्री आफादनि समायलानाय हाबाफारिखौ दैमारी ঈশ্বৰৰ নামত শপত লওঁ যে অসমৰ এগৰাকী মন্ত্ৰী হিচাপে মোৰ কৰ্তব্যৰ যথাযথ সম্পাদনৰ বাবে মন্ত্ৰী হিচাপে মোৰ বিবেচনাৰ বাবে অনা হ'ব বা মোৰ জ্ঞাত হ'ব তেনে বিষয় মই কোনো ব্যক্তি বা ব্যক্তিসমূহৰ ওচৰত প্ৰত্যক্ষ বা পৰোক্ষভাৱে অৱগত বা প্ৰকাশ নকৰিম गोदानै मन्त्री बिबान मोननाय बिश्वजित दैमारी बिथाङा बे समाव दिनै मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै मन्त्री महरै समायखिरा लाखांनानै बिथाङा बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ जागायदों बिथाङा दिनै मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै दिनै मन्त्री महरै समायखिरा लानायनि उनाव बिथाङा दिनै बेवहाय बिफां फुलि गायनानै होनायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बिथाङा गोबां बेबायदिनो हाबाफारि मावबोनायनि उनाव दिनै बिथाङा बारग' बुंथि महरै जाबोनानै बिथाङा दिनै मन्त्री महरै समायखिरा लाबाय आरो बे समाव बिथाङा बिफां फुलि गायदों दिनै मुलुगनां आबहावा सान बे आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै दिनै मन्त्री महरै समायखिरा लानानै बिथाङा दिनै सार दिनै गिबि खेब मन्त्री महरै समायखिरा लाखांबाय सार दिनै लाबाय मन्त्री केरा मानगिरेट चिफ मिनिस्टारा गावनि टीमाव दिनै लानानै जिखिनि सरकारनि मावनो गोनां खामानि बेखौ मन्त्री हिसाबै बिबान होदों दा जि बिबान होयो बेखौनो आङो मावफुंनो नाजालांगोन फैबाय थानाय समाव नोंथाङा माबायदि बिफान मोनगोननानै माबायदि बिफान आंहा बेजों खोथा गैया बेखौ चिफ मिनिस्टारा गावनि गोसो बायदि जायखौ जेराव माने साबजायो होननानै सानो बेखौनो बिबान होयो गतिके बिनि उनाव मोनसिगोन दा थैंक यू सार बिथाङानो जाबाय बिश्वजित दैमारी बिथाङा दिनै मन्त्री महरै बिथाङा समाय लाबाय आरो समाय लानायनि उनावनो बिथाङा दिनै बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ जागायो आरो बेवहाय बिथाङा सासे मन्त्री केबिनेट मन्त्री महरै बिथाङा मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिथाङा दिनै बेवहाय बिफां फुलि गायनानै होनाय जायो आरो दिनै मुलुगनां आबहावा सान थारैनो बे आबहावाजों लोब्बा लाखिनानै दिनै बेबायदिनो मन्त्री गोदानै हिमन्त बिश्व दैदेननाय मन्त्री आफाद फेहेरथाय बे फेहेरथायनि सा दिनै मन्त्री बिथांमोना दिनै ज्योति बेबायदिनो हादर गेजेरारि नब्लाङाव ज्योति विष्णु बे हादर गेजेरारि नब्लाङाव दिनै समायखिरा लानाय हाबाफारिया जानानै थाङो आरो बेबायदिनो रोजा रोजा बेवहाय रायजो राजाफोरनि नुजाथिनायनि उनावनो बेबायदिनो हाबाफारिया समायखिरा लानाय हाबाफारिया जानानै थाङो आरो समायखिरा लाखांनाय लोगो लोगोनो मन्त्री केबिनेट मन्त्री महरै बिथाङा मानगोनां बिश्वजित दैमारी बिथाङा मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनाय बेवहाय बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ बिथाङा बेखेवनानै होयो आरो केबिनेट मन्त्री महरै बिथाङा दिनै बेयाव बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ